खुलुमबाय बे समाव आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सनालि सापरि गामिनि मुस्रि कनेश्वर स्वर्गियारिनि नखराव बिथाङा गोबाव सम सत्संगी धोरोमखौ फालिबोबाय दंमोन नाथाय नैबे समाव बिथाङा गावनि आंगो धोरोम बाथौ धोरोमखौ बोजबना लाफिनबाय दा बेयाव जोंनि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गागि आफाद माइनाव आफाद लाइमोन आफाद लोगोसे माखासे दौरि हान्जाफोरखौ हांख्रायनाय लेखा बेयाव हेफाजाब होफैनो हादों लोगोसे बाथौ थानसालि बेखेवगिरि हिसाबै मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि राजेश बसुमतारी बिथाङाबो नैबे समाव मैखोमै बाहागो लाफैदों फैदो जों बिथांनि नखरनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिना लानि दा बिथाङा दिनै बाथौ गायसनजेनदों दा बेयाव सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै नोंथाङा मा बुंनो सानदों? गिबियाव बाथौ बिबुंसारखौ आङो बरायग्रोबाय बाथौ बिबुंसार नखरनि रादाब बुथुमगिरिजों लोगोसे रादाब नायगिरि बयनिसिमबो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ आं गिबियाव बावहरग्रोबाय दिनै मोनसे गोजोनथाव होनना बुंनांगोन दिनैनि दिनखौ 2022 मायथाइनि दिनै 20 अक्ट' जानुवारि दाननि 20 अक्ट' गोथार सान बिस्थिबार बे सानाव दिनै मानगोनां मुस्रि गौरां कनेश्वर स्वर्गियारि बिथाङा आंगो धोरोम होननानै दिनैनि बाथौ धोरोमनि नेमखान्थि आसारखान्थिखौ मानिनानै बा इयुनहालागै सोलिलांगोन बेखौ नोजोर बोनानै आरो इयुननि थासारिखौ जिउआव मोजां जाथों बेखौ साननानै दिनै बाथौ गायसनजेननाय बे हाबाफारियाव जों बियाब आफाद हिसाबै हांख्रायनाय लेखा जों नुजाथिफैदो आरो बिथांनि नखरखौ जों सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै रोजा रोजा साबायखर होबाय आरो इयुनाव आसा खालामो जों बिथांखौ बरायनायजों लोगोसे जोङो जोंनि धोरोमनि दुलाराय बाथौ गौथुमनि जा बाथौ धोरोम आसारखान्थि थानाय बाथौ गोथार बाथौ थान्दै बे लेखाजों लोगोसे आरज बिजाब लोगोसे बाथौ भुमिन थानाय बाथौ मेमन बेखौबो होफानानै मेमन्ट बेखौ होफानानै जोङो गोसो गोथारै बिथांनि नखरखौ जों बरायबाय सिमेन्ट बियाब हिसाबै जों बेखौनो खावलायगोन बिथांनि नखरा इयुनाव जोंनि बे गुदि बाथौ धोरोमखौ आजावना लानायनि उनाव आब्रुथियै मोजाङै सिबिलांनानै अरायबो बियाबजों गोरोबफानानै आसारखान्थि नेमखान्थिखौ मानिनानै सोलिगोन बेखौ मिजिंथिदों आरो गोजोननाय थाबाय दा नखर बिगोमानाव आं माखासे खोथा सोंनो सानबाय नोंथाङा बाथौ धोरोमखौ बोजबना लानायनि बिथिङाव मा बुंनो सानो? आं बाथौ धोरोमनि बिखेखै माने जोंहा गोदोनिफ्रायनो माने आबै आबौनिफ्रायनो बाथौ धोरोममोन माने दाबो बाथौ धोरोमानो आंल'सो एसे गेजेर खन्द'आव मानसिनि खोथा लानानै मोननानै बास्लायनाय जादोंमोन सत्संग धोरोमाव बेनिफ्राय दा आङो बिजिरनानै नुबाय दे जोंनि बाथौ धोरोमनि नेम नितिफोरा बिराद सोलायबोदों मोजांनि सायाव मोजाङै फैदो साब सिखन बिराद नुदो बेखायनो आङो माने गोसोआ माने सोलायफिनदो आरो आं सोलायफिनदो बिथिं आरो फारसेथिं जानि फंबायफोराबो बाथौआनो गोजा आइ आफायाबो बाथौआनो आंबो गतिके माने मानोथो एक्सट्रा बिदिनो आलादा गावनानै थानो साननानै माने आङो बे बाथौ धोरोमावनो माने हाबफिननाय जाबाय आरो बाथौ गायनो होननानै नै गायबाय बाथौ माबाबाय दिनै आर'ज गाबबाय रायजो राजाखौ लानानै आफादगिरिनि मानसिफोरखौ लानानै आरो आंनि गोसोआ बिराद गोजोननाय मोनदो आरो जिबायदि बुंदो नेम निति बेफोरखौ साब सिखननि माबायै आं एसे मोनथिखागौ बेफोर नेम नितिखौ मोजाङै मावलांनो सानदो आरो आंनि गोसोआव आरोथ' मा बुंबावनो बुंनो गोनाङाथ' बुङोबा द्लाम गोलावानो थाङोमोन
बेखिनियावनो आङो दोनथ'नाय जाबाय नामा। गोजोननाय थाबाय। दा नैबे समाव जोंहा मिरु लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि दंफैयो। दा बे समाव जों माखासे खोथा मिथिना लानो सानबाय। मिरु लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि राजेश बसुमतारी, दा बिथाङा जोंनो माखासे मोजां मोजां बोसोनबो होगोन। दा बेयाव नैबे समाव नोंथाङा मिरु लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै मा बुंनो सानो? गिबियावनो बाथौ बिबुंसारनि न'खरनि गासै बिबानगिरि नोंथांमोननिसिम धोरोमारि खुलुमनायखौ बावग्रोबाय। लोगोसे बाथौ बिबुंसार नायगिरि गासै सुबुं माहारि नोंथांमोननिसिम बे बिजोंनि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै धोरोमारि खुलुमनायखौ बावग्रोबाय। बे समाव मिरु लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै बाहागो लाफैनो मोननानै खुब गोजोननाय मोनदों। दिनै सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा बाथौ गायसननाय हाबाफारिखौ मावफुंदों आरो बे समाव न'खर बिगोमा बिथां गनेस्वर स्वर्गियारि बिथाङाबो जों बाथौ धोरोमखौ गनायनानै बोजबफिनदों। मोनसे समाव माखासे फिनजाथायनि गेजेरजों हयथ' बिथाङा बाथौ धोरोमखौ फुजिनाय फालिनायनिफ्राय एसे आनज्रायनानै थानाय जादोंमोन। दा नैबे बुब्लियाव जे बिथाङा मोनथिदों जे बर' माहारिखौ बुहुमाव सिनायथि होनोब्ला बाथौ सोदोमस्रिनि गेजेरजों, बाथौ धोरोमनि माखासे सानथौ सानस्रि थुनलाइयारिनि गेजेरजों, हारिमुनि गेजेरजों बुहुमाव बर' हिसाबै सिनायथि होनो हागोन। बे मोनदांथिखौ बिथाङा मोनथिनानै दिनै बिथाङा बाथौ धोरोमखौ गनायनानै लाफैदों। बे समाव खुब गोजोननाय मोनदों। जों मस्ट वेलकाम खालामदों। बे समाव जोङो थारैनो हारि हिसाबै थांनानै थानोब्ला जोंनि जारिमिनारि बिजाबफोरनिफ्राय जों मोनथिनाय बायदिब्ला जे जोङो जोंनि गाननाय जोमनाय, जोंनि सानस्रिफ्रा, जोंनि माखासे बिथिंफ्रा गासैबो जोङो बाथौ सोदोमस्रिखौनो होननानै बुंनांगोन। बाथौ सोदोमस्रियानो जोंनि बर' सोदोमस्रि। बे बर' सोदोमस्रिनि गेजेरजोंनो जोङो गावखौ बुहुमाव सिनायथि होनो हाबोदों आरो जोङो इयुनावबो बेबायदिनो होनायनि गेजेरजों, गावखौ सिनायथि होनायनि गेजेरजों जोङो बर' हिसाबै मोनसे खौसेथिनि गेजेरजों जोङो थांनानै थागोन। बे मोनसे बिथिंखौ मोनदांदों आरो बे बिथिंनिनो न'खर बिगोमायाबो जोंनो खुब मोनसे गोजोननाय बावदों। दा बे समाव आं मोनथिनाय बायदियै जोङो बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव माखासे साननि गेजेराव जोङो लखिमपुराव गुबुन धोरोमाव बारस्लायनानै थानाय बे समाव जोङो स्नि न'खरखौ जोङो बरायनाय जादोंमोन आरो बेनिनो उनाव जोङो फैयै धेमाजि बियाबाव जोङो 60 न'खरखौ जोङो बरायनाय हाबाफारिखौ जोङो लानाय जादोंमोन। बरदल'नि बियाबावबो गासै 88 न'खरखौ जोङो बाथौ धोरोमाव बरायनाय जादोंमोन। बे समाव बिथांमोना जोंनो बाथ्रा बुंदोंमोन जे जोङो बाथौ धोरोमखौनो फालिनायनि गेजेरजों जों गावखौनो सिनायथि होनो हानाय आरो बर' हिसाबै बर'नि हारिमु बा बर'नि धोरोम होननानै बुङोब्ला बाथौआनो आरो बे मोनदांथिखौ मोनदांनानै बिथांमोना बै समाव बिथांमोना गावसोरनो फोरमायफैदोंमोन आरो गावसोरनो बाथौ धोरोमखौ बरायना लानायनि बेबायदि बाथ्रा होफैदोंमोन। दा बे लेखायै आं बै समाव दंफायोमोन। बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा बे समनिफ्राय जोङो बरायबोबाय थानाय मोनसे हाबाफारिखौ लाबाय थानाय जादोंमोन। दा जोङो नैबेहाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो बुंगोन मा जि समाव माखासे फिनजाथायनि गेजेरजों बाथौ धोरोमनिफ्राय दोरोदनानै बाथौ धोरोम फालिनायनि बिथिंनिफ्राय एसे आनज्रायनानै थादोंमोन। दिनै बिथांमोनखौ जोङो बुजिनानै फैफिननायनि मोनसे बिथिंखौ जोङो लामा दोनबाय थादों अरायसम। जों बिथांमोनखौ जोङो अरायसम मस्ट वेलकाम खालामगोन, जों बरायगोन बिथांमोनखौ, जोङो बे हाबाफारिखौ जोङो मावफुंबाय थानाय जागोन। दा बेनिखायनो जोङो बेखिनियाव मोनथिहोनाय जादों मा जायफोर बिथांमोनाखि फैनो थाखाय बिथांमोना गोसो, बिथांमोना जोंजों फोरमायलायनानै सावरायलायनानै जोङो बिथांमोनखौ फैगोन, जोङो बेखौ मिजिंथिबाय। दा बे समाव आं बांद्राय गोलाव बुंनांगौ होननानै सानाखै। दिनै जोङो बर' न'खर होननानै बुङोब्ला बाथौसालिया जोङो न'खराव थाखाथारो आरो बेखौ जोङो जारिमिना जोङो नंखाय होननानै बुंनाय नङा। बे समाव बर'नि न'खर होनोब्ला साहा जोंहा इसिं थायो आरो बेनिफ्राय जोङो
सानजा साहा खनाजों बाथौसालिया थायो दा बेखौ जों गुबुन धोरोमारिनि सुबुंफ्राबो बा गुबुन हारिफ्राबो बेखौ मोनथिखायो बर' न'खर होननानै बुङोब्ला दा दिनै बेबायदियैनो कनेश्वर स्वर्गियारी बिथांनि न'खराबो दिनै बर'नि न'खर गुबै बर'नि न'खरनि मोनसे सिनायथिया बेरखांसारदों आरो बेनि गेजेरजों जोङो जे बिथांनि न'खराव जाय बिथांमोनानोखि हाबफैया मानो दिनै बिथांनि न'खरखौ जोङो बाथौनि न'खर आरो बर'नि न'खर होननानै सिनायथि होनायनि मोनसे बिथिंखौ जोङो दिन्थिनो हाफैबाय बा लाफैनो हादों होननानै जोङो बेखिनियाव बुंनांगोन बेखिनियाव